हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि डिजे क्रिएशन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो आं गोदान मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जेनेबा फेसबुकखौ पारमानेन्टलि बोरै डिलिट खालामगोन बिनि सोमोन्दै। माने नोंथाङा मालाबा जेनेबा नोंनि इउटुब नोंनि फेसबुक माबाखौ एकाउन्टखौ मोननै खुलिफ्लांबाय बा मोनथाम खुलिबाय, बा नोंथाङा नायनो गोसो गैला, डिलिट खालामनो गोसो जाबाय। बे डिलिट खालामनो गोसो जादोंबा नोंथाङा माबोरै खालामनांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। अननानै जाय बिथांमोना मिथिखायो बे बा बानायनो रोंखायो बिसोरो अननानै दुखु मोननो नाङा। माने जाय गोबां सुबुङानो रोङिबो थायो बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ मस्टलि इम्परटेन्ट जानो हागौ। स' बेखायनो नोंथांमोन नायलांदो माबोरै बानायनांगौ। जागायनोसै भिडिअखौ। सिगांनो नोङो नोंनि फेसबुक एकाउन्टखौ लगइन खालामदो। लगइन खालामखांनायनि उनाव बिदि गिबियाव नोंथाङाथ' मिथिखागोन फेसबुक नायबाय थाग्रा। बिनि उनाव आगदाजों ओरै गोजौआव नै मोनथाम सिन बोनाय दङ ना, बे मोनथाम सिन बोनायाव थुदो दे नोंथां। दाना बिनि उनाव नोंथाङा थांदो, मायाव थांनांगौ, नैबे सेटिंस एन्ड प्राइभेसियाव थांदो। आरो बिनि उनाव नुजाबावदों नै सेटिंस ओंखारबावदों ना, बे सेटिंसआव थुदो। बेयाव थुनायनि उनाव एकाउन्ट सेटिंस ना, पार्सनेल इनफरमेसनाव नङा दे नोंथां, गाहायाव बोख्लायनानै इउआर फेसबुक इनफरमेसन दं नै, इउआर फेसबुक इनफरमेसनाव बिनि गाहायाव नों नायदो मा नुदों नै, एकाउन्ट अनारशिप एन्ड कन्ट्रल नुदों। एकाउन्ट अनारशिप एन्ड कन्ट्रलाव थुदो नोंथां। थुबाय नै। बिनि उनाव मा फैदों नै, बे गेजेरनिखौ नाय दै, डिएक्टिभेशन एन्ड डिलिशन होदों, बेवहाय थुदो दे नोंथां गेजेरनियाव। बिनि उनाव नै बै गोजौनियाव जुदि माबायोबा बे टेम्परारि जागोन दे नोंथां। नों माने नोंनि एकाउन्टआ डिलिट जाथारनाय नङा दे, डिलिट जानाय नङा। बेखायनो मा नोंथां, नैबे गाहायनियाव नै डिलिट एकाउन्ट दंना, बेवहाय थु। बेवहाय थुखांनायनि उनाव कन्टिनिउ होदो। कन्टिनिउ होखांनायनि उनाव आरो गाहायाव नै खनसे मा बिबावदों नोंनाव, माने डिलिट एकाउन्ट होदों। नोंथाङा बे डिलिट एकाउन्टआव थुदो। बिनि उनाव नोंथांनाव पासवार्ड बिगोन दे, नोंनि फेसबुकनि पासवार्डखौ बिगोन। बे पासवार्डखौ होनानै नों कन्टिनिउ होबानो नोंनि एकाउन्टआ मा जागोन, फुरा डिलिट जागोन आरो। नोंथांमोन आं आंनि एकाउन्टखौ दा डिलिट खालामथ'ला, नोंथांमोननो आङो जास्ट खोन्थादोंल'। बिनि उनाव कन्टिनिउ होबानो आरो जेबो खामानि मावनांगौ गैला आरो नोंथांमोन। नोंनि एकाउन्टआ डिलिट जागोन, माने 30 डेजनि उनावसो डिलिट जागोन दे खिन्थु। नोंथाङा बे 30 डेजनि सिगाङावनो नों बानायनानैबो लाफिननो हागोन, जुदि नों है आं खुलिफिननोसैलै होननानै गोसो जायोब्ला आरो। नाथाय नोंथाङा नांथारलाबा बे 30 डेजनि उनाव हारसिंनो गाव क्लस जालांसिगोन आरो। बेखौ आरो नोङो नांफिनगौबाबो नोंबो मोननाय नंला खिन्थु बे एकाउन्टखौ, बेबायदि जागोन। ओमफ्राय नांगौबा नोंथाङा 30 डेजनि सिगाङाव बानायनानै लाफिननो हागोन। आसा नोंथां भिडिअआथ' बेखिनियानो। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। नोंथाङा आंनि भिडिअखौ दिनैसो नुसनदोंबा गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो, जाहाथे आंबो नेक्स्टआव भिडिअ खालामनो मोजां मोनो। बाय बाय।